माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिन्थिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिन्थिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिन्थिबाय। हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ साथा हमनानै जाबाय आरोना माने नोंथांमोनाथ' मिथिखायो दा दिनाव मा बोथोर दा जोंनिथिं गोबां अंखा आरोना लोगोफोर गोबां अंखा हागासिनो जोंनिथिं माने साथा हमनानै भिडिअ' बानायनो जांबाय माने उपाय गैया आरोना भिडिअ' बानायाबाबो माने भिडिअ'थ' होथारनांगोन आरोना दा नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादो आरो क्लिपाव नुखादो मा सोलिबाय दङ दा भिडिअ'खौ जों नायलांनोसै आरोना दा डिस्टार्ब जादों साथा हमना भिडिअ' बानायनो नोंथांमोना माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिन्थिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिन्थिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिन्थिबाय। शुटिंआवल' लोगो मोननाय शुटिंआवल' लोगो मोनलायो जोङो शुटिं समावल' जों माहायबा जानला मोनला बेरायहैगोन नामा मालाय हिनजाव गोनां बिसि फिसाय गोनांखा जानला मोनला बिदिखौ सुखुवादै आङो जानला मोनला कमेन्ट हरनाङा नंखाय सानदोंबा थौ टेस्ट खालामहै जोंफोर बेबायदि जानला मोनला मालायनि फिसायफोरजों बेबायदि जालाबायग्रा बिदि नङा जोङो बिदि आन्दां मोन्दां कमेन्ट हरनो नाङा आरो फट'खौथ' बिराद रागा जोंखाबाय आङो आन्दां मोन्दां इडिटिं खालामलागासिनो दङ बेफोरबायदियावनो थैलाजोब्बाय जोंनि बर'फ्रा बर' फिसाफ्रा लस जालाजोब्बाय बेबायदि खालामनाङा ना सासेल' थैयाखै गोबांथार थैदों नोंसिनि बिदि जानला मोनला इडिटिं खालामनायावहाय आं सुखुवा बांद्राय गवा बेबायदि खालामनाङा गोलावथार रायबाय आं मिथिबाय आं गोसो जानानै ओरैनो बुङाखै माने ओरैबायदि खोथाया बिदि जानला मोनला मालायनि माबा माबिखौ बिदि बिखा गेजेराव सोसननानै होनाय बिखायाव खुजालि गोनां खालामनो बिराद गोजोननाय मोनो नामा आन्दां मोन्दांनो लाजिनाय गैया बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो होनखानाय जाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो बे मानसिखौ मोनोबा ना गवा बे मानसिया मिन्थिबाय जानला मोनला आन्दां मोन्दां बेफोरबायदि मालायनि फट'खौहाय बेबायदि सोदेरनाङा आङो बे फट'खौहाय स्क्रिनावहाय होनानै होगोन आरो रावबो हरनाङा बे आं नङा बे फट'खौ नायनानै सिनाया नामा आंनि फटकजों आरो बेबायदि माने आंनि माबाखौहाय मालायनि मोदोमखौ गेजेराव सोनानै होदों माने खुजालि गोनांथां मालदां आंनि बिखायाव बेबायदि खुजालि दं नामा फैनानै नायफै खाथियाव आंनाव बेबायदि गैया मिन्थिबाय आरो आंनि सब समाय आंनि गोदोनायाव आयरन थायो मिन्थिबाय दुगैबाबो खुबावा आङो मिन्थिबाय आयरनखौ आरो आं बेबायदि खुजालि गोनां बायदि मालाखौ गानगोन नामा खाथियाव बोलालायनानै नाय जुम खालामलायनानै नंखाय सानदोंबा आं बेफोरबायदि गानो नामा गोदाव सोरावनो बेबायदि मानसि नङा आङो रागा जोंनो ओंखारो आङो मोनाबाबो आङो भिडिअ' खालामलायथारबाय नै आंखौ बेबायदि जानला मोनला आन्दां मोन्दां भिडिअ' खालाम फट' बिदि माने इडिटिं खालामनाङा खुजालि गोनांथां मादाम बिखा गेजेराव आरो मालायनि मैला मैथा बिखा गेजेराव होना होदों बे आखाया हले थिग खिन्थु मानो लांदां खालामखो मानो लांदां खालामनांगौ मालायनि फट'खौ नाय नैबेसोमोन आंनि फट'आ होनानै होखादों आङो स्क्रिनाव होनानै होदों आं नायनानै ला जोङोलै आंना बाराखौबा आरो बेबायदि दा खालामखा सिखारलायनानै भिडिअ' खालामदों आङो वाट्सएपआव जायनो मोनो बेनो हरबाय थायो सिनाया नामा सोदेरनानै होनायखौ बिखाया सोरबा खुजालि गोनां जायो नामा माननाय गोनां खुजालि गोनां जायो नामा आंना बिदि खुजालि दंबाथ' मानग्लुंलाबायजोबसिगौ जानला मोनला बेबायदि खालामनाङा मिथिबाय सिनाया नामा लासिंसिंनो मानसिफोर भाइरेल जाबा आं भाइरेल जायो नामा जानला मोनला बेबायदि कमेन्ट हरनाङा मिथिबाय रागा जोंखायो आङो सोरबा मा जादों माबा माबि होनफाला जोब्बाय मालायखौ आरो कमेन्टआवहाय बिदि जानला मोनला फैनानै होनफैलाबायनाङा जानला मोनला आरो गोबांथार खोथा बुंनांगौ दंबावो आंना आं रागा जोंनानै बुंजोबनोसो गोसो जाबाय बुंगोनबो आंना माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिन्थिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि
खोथायै आं मा मिन्थिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिन्थिबाय शुटिंआवल' लोगो मोननाय शुटिंआवल' लोगो मोनलायो जोङो शुटिं समावल' जों माहायबा जानला मोनला बेरायहैगोन नामा मालाय हिनजाव गोनां बिसि फिसाय गोनांखा जानला मोनला बिदिखौ सुखुवादै आङो जानला मोनला कमेन्ट हरनाङा नंखाय सानदोंबा थौ टेस्ट खालामहै जोंफोर बेबायदि जानला मोनला मालायनि फिसायफोरजों बेबायदि जालाबायग्रा बिदि नङा जोङो बिदि आन्दां मोन्दां कमेन्ट हरनो नाङा आरो फट'खौथ' बिराद रागा जोंखाबाय आङो आन्दां मोन्दां एडिटिं खालामलागासिनो दङ बेफोरबायदियावनो थैलाजोब्बाय जोंनि बर'फ्रा बर' फिसाफ्रा लस जालाजोब्बाय बेबायदि खालामनाङाना सासेल' थैयाखै गोबांथार थैदों नोंसिनि बिदि जानला मोनला एडिटिं खालामनायावहाय आं सुखुवा बांद्राय गवा बेबायदि खालामनाङा गोलावथार रायबाय आं मिथिबाय आं गोसो जानानै ओरैनो बुङाखै माने ओरैबायदि खोथाया बिदि जानला मोनला मालायनि माबा माबिखौ बिदि बिखा गेजेराव सोसननानै होनाय बिखायाव खुजालि गोनां खालामनो बिराद गोजोननाय मोनो नामा आन्दां मोन्दांनो लाजिनाय गैया बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो होनखानाय जाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय माबा जोंनिथिं बिराद दै जादों आरोना बेनिखायनो माने नोंसोरनिथिं माबायदि नोंसोरनि डिस्ट्रिक्टआव गासैबो फोरमायो आंनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना मोनथिया जानांगौ आङो नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन आरोना माने ब्लग सिस्टेम लाना फैगोन आङो नैबे ब्लग सिस्टेम जाबाय एक्सुवेलि माने आङो बुंथ'ला आरोना जेबो थ' ब्लग सिस्टेमानो जाबाय आङो मालाबा मोजां टाइम लानानै आंनि न'आव डिस्ट्रिक्टआव बेसेबां फरायगोन ना फराया नोंथांमोना सोंहरदोंमोन ना गार्लफ्रेन्ड दङ ना गैया आङो नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन लोगोफोर थाबैनो नोंथांमोना 50K खालामना हो आङो गासै डिटेल्स Q&A भिडिअ लानानै फैगोन दा नोंथांमोना अनबासो आरोना 50K खालामना होबासो आङो बे भिडिअखौ लानानै फैगोन आरोना नोंथांमोना सोंहरबाय थायोना गार्लफ्रेन्ड दङ ना गैया न'आव फन नाम्बार आं रावनिखौथ' रिप्लाय हरथ'वाखै माने गार्लफ्रेन्ड दङ ना गैया बहा थायो बेसेबां फरायो बेफोरखौथ' आं जेबो बुंथ'वाखै नोंथांमोनानो मिथिखायो नालाय आङो आपडेट भिडिअसो लाबोबाय थायो गासैबो मिथिखायो दा आं उनाव लाना फैसिगोन आरोना 50K साबस्क्राइब जाबा गासैखौबो लाना फैगोन गासैबो जागोन आरोना आङो ब्लग भिडिअनि थाखायथ' आं मोनसे चेनेल खुलिबावना दोनदो बेयाव ब्लग होथ'वाखै आरोना बेयाव लाना फैगोन आरोना आंनि डिटेल्स माने Q&A भिडिअ नोंथांमोना प्रश्न कुइसन हरबानो जाबाय आं मोनसे भिडिअ लाना फैगोन बेयाव थिग बेबायदिनो आरोना दा बे भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आङो जेरावबो जेबो बुंनो लागा गैला गोबां दै जादों आरोना अखा हाबाय थादों बेनिखायनो आं साथा लानानै भिडिअ बानायनाय जाबाय आरोना